गोबावनि उनावसो दिनै भिडिअ कल। ओमफ्राय हाफां नोंनालाय मेगनालाय मा गोसोम गोसोम जाजुनानै थाखो? मा गोसोम जानायखाय जायाखै मा? मेगन गाहायाव नायलाय मोजाङै उन्दुवाखै नामा मानसियालाय? बियो मेगन मोदै जादों आं बेनिखायनो। मानि मेगन मोदै जाखो नोंहालाय? फेसबुकआव मानसिफोरनि पिकनिक जानो थांनाय लाइभ हेगारनायफोरखौ नायै नायैनो मेगन मोदै जाजोब्बाय आङो। मा नाय जादों बेलाय? मालायनि लाइभ भिडिअस नायै नायै मेगन मोदै जालायनाय? फेसबुकल' नङा नेटफ्लिक्सआव वेब सिरिसफोर नायोना बेनिखायनो। नायोमालाय हरसे नायनांगौ जाथारबाय होमबा? औ नायनाय नालाय खेबसेयावनो फोजोबखानो मोनबासो गोसोआ स्रां मोनो आङो। आद्रा दोनलु दोनला नेम गैया आंहा। फुरा एपिसडखौ नायजोबबासो नायनाय बायदि मोनो, होमबासो उन्दुनो ओंखारो आङो। बिदिबालाय मा सेहेरा मोजां जानांगौ जाखो? बेबायदि हरसे हरसे उन्दुलासिनो थानायखायनोथ' मानसिया खाथं थं रानथें थें। नों आंखौ बासिदों नामा नारजि बुदां? नोंखौलाय मानो बासिनांगौ जाखो आंलाय? आं सैथो खोथाखौसो बुंदों। आं बुजिबाय नारजि, नों आंखौ बासि मारबाय ना? नों दिनै बासि मारबाय। ओरैनो इनडाइरेक्टलि आंखौ बासिबाय थाखायो, दिनै डाइरेक्ट बासि मारबायसो ना रानथें खाथं होननानै। ओइ दे आं बासियाखैलै, नोंनि मोजांनि थाखायसो बुंदों आङो। नों हरसे हरसे बेबायदि मबाइल नायबाय थागोन, नेटफ्लिक्सआव वेब सिरिस नायबाय थागोन, बिदिबा बोरै सेहेरा मोजां जानो दे बुंलाय? बेखौसो बुंदों आं। आधो नों आंखौ चान्सआव नागिरबाय थायो बासिनो थाखाय। बिदिबालाय माथो बेलेग सिख्ला गोसोथोआखै नों? बबेनि खोथाखौ बहा लांलायखो नों? आधो नोंजों रायलायनानै जेबो लाब गैला, दोननोसै आं। ओइ नै रागा जोंलायबाय। मानो दसेयावनो रागा जोङोब्रा हाफां? नोंलाय मानोथो आंखौ रानथें खाथं होननानै बुंनांगौ? आंनि बुंनाया नोंखौ बासिनाय थांखि बुङाखैमोनब्रा। आं नोंखौ हराव उन्दुआलासिनो थाबा, हरसे हरसे मबाइल नायबा देहा गाज्रि जागोन, रानथें जागोन बिदिसो बुंदों दा। जाबाय उन्दुनोबो ओंखाराबालाय माथो खालामनो, बेनिखायनो वेब सिरिस नायो आरो। उन्दुनांगौ, देहानि थाखाय मोजां जायो। बांद्राय मेगन मोदै खालामनो नाङा मिथिबाय? मानसियालाय ओमफ्राय उन्दुथाराखै नामा हरसेबो? माथो मेगनफोरानो आयौ गोसोम। उन्दुनोनो मोनाबा आंलाय माथो खालामनांगौ जाखो? मा उन्दुनो मोनलायै जाखो? हराव वेब सिरिस नायखांनानै दसे उन्दुबाय, जि सिमां नुबाय, आयौ गिलु बालु सिमां। जाथारै गिथाव नेटफ्लिक्सआव वेब सिरिस नायो नों? बिदिबालाय नुखागोनखा सिमांखौलाय, बेखौनो साननानै उन्दुयोबा। नै बे हाफाङा मोदायनि भुतनि पिकासनि फिल्म नायबाबो गिनो रोङा माथो आं। होमबालाय मानोथो गिथाव सिमां नुखो? मानोथो गिखो? सिमांखौ आं नुनो होननानै नुदों आरो हारसिंनो फैनानै नुजाफैदोंबालाय, बेनिखायनो उन्दुनो मोनाखै आङो। बे सिमांनि थाखायनो आं 2 मिनिटल' उन्दुनो मोनो। उन्दुबाबो हरसे हरसे सिमां नुयो। बे सिमांनि थाखायनो मेगन मोदै जालायो आङो। दे मा जाबावगोनलै नोंजों? दिनै हरावबो जि गाज्रि सिमां नुबाय नारजि बुदां, आयौ जिबायदि गिलु बालुखा। बिनि सिगां आं मालाबाबो गिथाव सिमां नुफेराखैमोन। माबायदि गिलु बालु सिमां नुखो नोंलाय? आं खोन्थानो लाजियो। नै दानाबा गिलु बालु सिमां होननायानो लाजिनायसो जालायबाय सिमाङानो। औहाय सिमाङालाय जि गिलु बालुखा, खिन्थु खोन्थानो लाजियो आं। देलाय आंल'सो मिन्थिगोन दा नोंनि सिमांखौ, आंथ' रावनोबो खोन्थायाना। देलाय खोन्थालाय। हाय लाजिनो ओंखारदों आं। मानो लाजिनांगौ जाखो? दे खोन्था। माबाहाय लाजिबाय आङो। दे गन्थंखौ एसे गुसुं खालामनानै लादो, ओमफ्राय खोन्थादो। र' आं मा होननानै खिन्थानो जादों आं नोंनो? हाय आं बिराद लाजियो। ओइ खिन्थालाय, खिन्था सिमांल'सो दा। आं लाजियो। दे भिडिअ कलखौ दोनथ'नानै अडिअ कलाव रायलायनोसै। अडिअ कलावसो खोन्थानो हासिगोन आं नोंनो। मा जाबावगोनलै? दे अडिअ कलखौनो खालामदो होमबा। दे खोन्थादो। माबा सिमाङाव ना आंलायनो जि खारदों गामि गेजेर आरोना, जि खारदों आं। ओमफ्राय गामिनि गथ'फ्रा जि आंखौ अन्थाइ खुबैदोंनो। आंनि खर'आव नांदों, खावलायाव नांदों, आंनि बिखुङाव नांदों, थाफ्लियाव नांदों, आथिङाव नांदों। आयौ जि खुबैदों आंखौ। ओमफ्राय मा जाबावखो? आं जि अन्थाइ खुबैजादों बेखौ मिन्थिनानैबो दुखु मोनफायासैना नों? नै आंहासो दाय जालायबाय। सिमाङाव अन्थाइ खुबैजाबाय, आंहासो दाय जाबाय। बाद दे, नोंखौ होनना लाब गैया। ओमफ्राय जि अन्थाइ खुबैजाबाय आंखौ अन्थाइ खुबैना होनबाबो जि अन्थाइ खुबैबाय थायो। अन्थाइखौनो खुबैबाय थाथारबाय नामा नोंखौ? औ खुबैबाय थादों। खोनानानै दुखु मोनबाय आंबो, खिन्थु अन्थाइखौलाय मानो खुबैनांगौ बिसोरलाय? बेखौनोथ' नोंनो खोन्थानो लाजिबाय आं। मानो लाजिनांगौब्रा? दे खोन्था। माने सिमाङाव आं हाफां जानानै गैयामोन। बुजियासै आं। माने सिमाङाव अमा बुन्दासोमोन आं। मा? अमा बुन्दा? औ अमासोमोन आं सिमाङाव, अमा बुन्दा। बेनिखायनो गथ'फोरा आंखौ जि अमा बुन्दा गिदिर लोदो एकदमबारे मेजेम गोनां नुनानै एदावदों आरो अन्थाइ खुबैदों आरो। जि दुखु मोनदों आं
हाफां जोंनानै खिन्थाबाबो माथोआनो ओंखारा आंना सिमाङा नोंना बेसोमोन होमबा नाजिबदां नों मिनि बावदोंसो दे मिनियाखैलै माने नों एथ' मोजां मानसिया बोरै सिमाङाव अमा बुन्दा जाहैखो बेखौसो साननानै एसे आसरित मोनदों आरो नोंहा खुसि मोनदों बेसेबां गिलु बालु सिमां नुदों आङो आं अमा जाया ना जाया बेदर जाया आं दिनै अमा जानांदों बेसेबां लासिं सिंनि बाथ्रा सैमा फाग्लि जाबाबो जागौमोन थाला अमा बुन्दा मानो जानांगौ दे आङो असाइस पासाइस मोदोम गिदिर आयु जाबाय सिमांसो दा बेलाय सिमाङावलाय बायदिसिना नुखायो माथो बेलाय मानि गिनांगौ गोनां दे आंनि थाखाय बेनो बिराद गिलु बालु बेनिफ्राय आं सिमां अमा जानानै थाबाय आं मानसिखौनो जाफिनासै आङो ओमफ्राय आंखौ ओमफ्राय लास्टाव जि खदाल लाना होसोबाय बिसोरो बेनिफ्राय देथारबावबायसो आंखौ देथारनानै गराव खाना लांबावदोंसो उल्थानो आं मानसिखौनो जाफिनासै सिमाङावयै मा एसे गिदिर सिमां नुखोलै हाफां आं बुंखाबाय दा बेसेबां गिलु बालु सिमां नुदों होननानै नोंसो फोथाया दिनैनिफ्राय सिमां नुयिनि हराव सिमां मोनसेबो नुयिनि ताबिससो लायनोसै र' आङो गबदा अजानाव ओइ बेफोरनि थाखायबो अजानाव थाङोनालै थांगोन आं बेबायदि गिलु बालु सिमां आरो नायफिननो गोहो गैला आंहा दे दा दसे उन्दुना ला बांद्राय सिनेमाबो नायबाय थायो नालाय जाद नुबाय थायो बेनिखायनो बांद्राय सिनेमाफोर नायनाङा वेब सिरिसफोर नायना मिथिबाय खर'फ्रा गाज्रि जायो र' होमबा नाजिबदां दसे उन्दुनि आं दे उन्दु